खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै गोबां मुलाम्फा मोननो हायो नोंथांमोना गासै 10टानिबो बांसिन नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै मुलाम्फाखौ मोननो हायो नोंथांमोना सानो खोमा सोरबा रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना मात्र दालि सिनि संख्रि बिनिफ्राय नोंथांमोना माइरंखौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हायो होनना नोंथांमोना सानो जानो हागौ अबयसे नोंथांमोना दालि सिनि संख्रिखौबो दायो फ्रियाव मोननो हाथ'वाखै नोंथांमोना एसे उनावसो फ्रियावनो मोननो हासिगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै नैबे 2026 मायथाइयाव मा मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड दङ नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ आरो गासै खैथासो नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो जेनेबा रेशन कार्ड गैजाया नोंथांमोना निस्सय नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन नोंथांमोना रेशन कार्डखौ बानायना लायोबा मा मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्डनि जोहै दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा नोंथांमोना सोरबा जायफोर माने अरुणोदय स्किमनि फैसा मोनो नोंथांमोनाथ' निस्सय मिथिखायो जानांगौ रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हाया दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोनाव दायो माबा गैया रेशन कार्ड गैया नोंथांमोना निस्सय अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै जानो हागौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार नैबे रेशन कार्डआ दा नोंथांमोना गिबियावनो मा मोननो हायो नैबे रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना बोसोरफ्रोमबो 5 लाखनि नोंथांमोना हेल्थनि कभारेज नोंथांमोना मोननो हायो आयुष्मान कार्ड स्किमनि जोहै आयुष्मान होननाय जोंहा मोनसे स्किम दङ दा बे स्किमनि माबाया कभार जाखायो जुदि नोंनाव रेशन कार्ड थाबानो नोंथाङा 5 लाखसिम नोंथाङा मा खालामनो हागोन देहानि बेमार आजारखौ नोंथांमोना नायजानो हागोन दा जेनेबा माबा मोनसे गिदिर बेराम जायोबा नोंथांमोना बबेबा हस्पिटालाव नोंथांमोना लांनांगौ जायोबा रेशन कार्डखौ नोंथांमोना लांफाबानो जाबाय आयुष्मान कार्ड थाबाथ' आरो जोबोद मोजांबाव आयुष्मान कार्ड गैयाबाबो जोंनि आसामाव माने रेशन कार्ड थाबानो नोङो गासै 5 लाखसिम नोंथाङा देहानि माबाखौ नोङो नायजानो हागोन बेमार आजार नोङो फाहामजानो हागोन 5 लाखसिम दा बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ न'खरनि गासिबो सोद्रोमाफ्रानो जेनेबा न'खराव साबा मानसि दङबा दा जेनेबा रेशन कार्डआथ' सोरबा सासेनि नामाव थागोन गाहायनियाव दा बिनिफ्राय सोर नोंथांमोना माइरं मोननो हायो बिनि लिस्ट थाखायो नङा होमबा रेशन कार्डआव खैजन मानसिफ्रा मुलाम्फा मोननो हायो दा बे नाम थानाय रेशन कार्डआव सोरनि नाम दं दा बिथांमोनानो गासै 5 लाखसिम माने देहानि बेमार आजारखौ बिथांमोना नायजानो हागोन हस्पिटालाव दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि नोंथांमोना मुलाम्फा मोननो हायो दा बे अरुणोदय स्किमनि जोंहा गोदान एप्लाइबो एसे उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोननियाव माबा गैया रेशन कार्ड गैया नोंथांमोनाथ' एप्लाइ खालामनो हानाय नङा दा नैबे रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनायाबो जानो थांगासिनो दङ जायनि भिडिअखौ आं नोंथांमोननिसिम एसे उनावनो लाबोगासिनो दङ गाबोन समफोरनो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन रेशन कार्डनि थाखाय नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो मानो होनोबा अरुणोदय स्किमनियाबो जोंहा गोदान एप्लाइया जासिगोन जेराव नोंथांमोना रेशन कार्ड गैयाबानो एप्लाइ खालामनो हाया आरो बिनिफ्राय नोंथांमोना मिथिनाथ' मोनखाबाय अरुणोदय स्किमनि फैसा नोंथांमोननिया 1250 टाकानिफ्राय मास मोनसेयाव नोंथांमोना बेसेबां मोननो हासिगोन 3000 नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा बिनिखायनो नोंथांमोना बानायनानै लाबानोथ' मास नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव 3000 खरि फैसा हाबबाय थानोसै दा बे मोजां नङा होमबा दा बिनिखायनो रेशन कार्डखौ नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामना लानो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना 5 केजि खरि नोंथांमोना माइरंखौ फ्रियाव मोनो नङा होमबा सासे मानसिया दा बिनिखायनो साबाबा नोंथांमोना बेसेबां मोनगोन नोंथांमोना मिथिखाबाय नोंथांमोना 6 जनबा खै केजि मोनगोन सासेयाव जुदि 5 केजिबा नोंथांमोना बेखौ मिथिना मोनखाजोब्बाय दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनबाय थानो हायो जोबोद मोजां नङा होमबा जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड गैया नोंथांमोना बहा सासेयाव 5 केजि माइरं फ्रियाव नोंथांमोना मोननो हानो दा बिनिखायनो नोंथांमोना रेशन कार्डखौ बयबो बानायना लाथारनांगौ आरो जायफोर नोंथांमोना इलिजिबल दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो दालि सिनि संख्रिखौ 100 रुपिस होनानै 100 टाका होनानै नोंथांमोना दायो बायनांगौ जानानै फैदों दा नैबे हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकारखौ खालामखांनायनि उनावनो नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ दालि सिनि संख्रिखौबो नोंथांमोना फ्रियाव मोनगोन आरो बेजों लोगोसेनो 1 लिटार नोंथांमोना जानाय थावखौबो मोननो थांगासिनो दङ दा बिनिखायनो जोबोद मोजां आरो एसे उनाव नोंथांमोना माबाखौबो मोनगोन जाहैबाय साहापातखौबो नोंथांमोना आधा केजि मोनगोननो दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजांथार नैबे रेशन कार्डआ बयबो एप्लाइ खालामना लानांगौ दा साबसिडिबो नोंथांमोना मोनबावगोनसो साबसिडि माने कुकिं गेस नोंथांमोना बे गेसखौथ' बयबो बाहायजानांगौ एलपिजि गेसखौ नोंथांमोना ओंखाम ओंख्रि संनायाव बयबो माने दाथ' आजिखालि
गासिबो गेसाव नंबावनो गेसखौनो बाहायजोबखाबाय आजिखालि गेसाव नङाबानो आरो संनो जारलासो जायोसै बनफोरबो मोननाय लांलासो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना साबसिडि मोनबावसै एलपिजि गेसनि थाखाय नोंथांमोना जायफोरनाव रेशन कार्ड दङ उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना गेस मोननो हाबाय दा नोंथांमोना 300 थाखा फैसा मोनो नङा होमबा सोगासेयाव नोंथांमोना 300 थाखा साबसिडि मोननो हायो बेंक एकाउन्टाव फैसा हाबफैयो दा बेनिफ्राय आसाम सरकारबो नोंथांमोननिसिम खोथा होदों नङा होमबा जे जोङो 250 थाखा फैसा होगोन होननानै अरुणाचल स्किमनि जायफोर नोंथांमोना मुलाम्फा मोनगिरि ना नोंथांमोननिसिमनो जोङो माने 250 थाखा फैसा होगोन होननानै जेब्लानो नोङो गेसखौ सोगोन अब्लानो जोङो नोंथांमोननिसिम 250 थाखा फैसाखौ बेंक एकाउन्टाव सोना हरफिनगोन होननानै नोंथांमोननिसिम बुंखादों दा बेखौबो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन रेशन कार्डआ नोंनियाव थाबासो आरो बिनिफ्राय दा नोंथांमोना नैबे पिएम उजाला स्किमनि नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय माखौ नांगौ नोंथांमोना रेशन कार्डखौ नांगौ दा नोंथाङा रेशन कार्ड गैयाबा नैबे पिएम उजाला स्किमनि जै नोंथाङा गेसखौ मोननो हानाय नङा फ्रियावनो नोंथांमोना मोननो हायो बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो जानांगौ पिएम उजाला स्किमनि जै नोंथांमोना संग्रा गेसखौ फ्रियावनो मोननो हायो दा बिनिफ्राय बे पिएम उजाला स्किमनि जैसो जायफोर नोंथांमोना गेस मोननो हानाय दा नोंथांमोना 300 थाखा फैसाखौ मोननो हायो जेब्ला नोङो गेसखौ सोगोन अब्लानो नोंनि बे बेंक एकाउन्टाव 300 थाखा फैसाखौ सोना हरो दा बे जुदि उजाला स्किमनि जै नों गेसखौ लायाखैबा नोङो मोना आरो नैबे माबाखौ साबसिडिनि फैसाखौ 300 थाखा फैसाखौ नोंथाङा मोननो हाया दा बिनिखायनो नैबे उजाला स्किमखौ एप्लाइ खालामनो थाखायबो नोंनियाव रेशन कार्डनि गोनां रेशन कार्ड गैयाबा नोङो एप्लाइ खालामनो हाया पिएम उजाला स्किमनि थाखाय जायनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोना पिएम उजाला स्किमनि जै जुदि गेसखौ मोनाखैबा नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय सरकारि फायखानाखौबो नोंथांमोना मोननो हाया जुदि नोंनियाव माने रेशन कार्ड गैयाबा दा बिनिखायनो रेशन कार्डखौ नोङो माने गिबियावनो बानायना लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोङो सरकारि फायखानानि थाखायबाबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिखायनो रेशन कार्डआ जोबोद मोनसे गोनांथार मोनसे डकुमेन्ट्सबो जानानै फैबाय मोनसे लेखा बिलाइबो जानानै फैबाय जायनि जे नोंथांमोना गोबां मुलाम्फाखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसेनो न'खरनि गाहाया जुदि थैयोबाबो नोंथांमोना 20,000 फैसाखौ मोननो हायो नैबे रेशन कार्ड गोनांफ्रा जेनेबा रेशन कार्ड दङ नाथायबा जेनेबा रेशन कार्डआथ' दङ जेनेबा नामाव दंजोबो आरो न'खराव साबा मानसि दङ दा साबानि नामाबो रेशन कार्डआव लेखा बिलाइयाव दंजोबो दा बेहाय जेनेबा न'खरनि गाहाया थैबाय न'खरनि गाहाय माने जाय न'खरखौ खामायनानै माने न'खरखौ फोथांनानै लाखियो दा बिथाङा जेनेबा बोरैबा रुंसारि जाबायबा दा नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफोरा एप्लाइ खालामनानै 25,000 नोंथांमोना फैसाबो मोननो हायो दा बेखौबो नोंथांमोना गोबानो मिथियाखै जानो हागौमोन खोमा दायो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ न'खरनि गाहाय मानसिया जुदि थैयोबा नोंथांमोना रेशन कार्ड गोनांफोरा माने एप्लाइ खालामनानै 20,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअ लाबोखांबाय आरोबाव आं नोंथांमोननिसिम लाबोबावगोन जायफर जाहाथे मिथियाखै नोंथांमोना बयबो मिथिनो हायो बिनि थाखाय दा बेबादिनो नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै नैबेखिनि स्किमफोरनि मुलाम्फाखौ मोननो हायो आरो बिनि अनगायैबो फरायसाफ्राबो गोबां मुलाम्फा मोननो हायो जेनेबा दाथ' इनकाम सार्टिफिकेट गैयाबाबो जालायबावोसो एडमिशननि समाव नोंथांमोना नैबे रेशन कार्डखौ होबानो नोंथांमोना जाबावोसो दा बेनिखायनो फरायसाफोराबो गोबां मुलाम्फा मोननो हायो रेशन कार्ड थायोबा दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो मिथिना मोनजोब्बाय जानो हागौ दा बे देग्लाय बोसोराव नोंथांमोना बेखिनि स्किमफोरनि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो थांगासिनो दङ अरुणाचल स्किमनि मुलाम्फा मोननो थांगासिनो दङ दालिसिनि संख्रिजों लोगोसे 1 केजि थाव नोंथांमोना 1 लिटार थाव नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ जानाय थाव अरुणाचलनि फैसायाबो बारायनो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौथ' मिथिखाबायानोसै दा बेखिनिखौनो नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि जे मुलाम्फा मोननो हायो आरो बेखिनि माने बियो बारायलांबायनो थागोन एक्सटेन्ड जालांबाय थागोन रेशन कार्ड गोनांफोरा नोंथांमोना गोबां आरो गुबुन गुबुन बायदि बायदि स्किमनि नोंथांमोना मुलाम्फा मोनलांबाय थानो हागोन दा बेनिखायनो रेशन कार्डखौ नोंथांमोना दानो बानायना लाखा मानो होनोबा एसे उनाव बिथांमोना एप्लाइ खालामनायफोरखौ बन्द' खालामनो हासिगौ माने दाथ' जाथ'वाखै र' जेनेबा आं होनदों आरो बोसोरनै बोसोरथामफोरनि उनफोराव एसे उनफोराव बिथांमोना रेशन कार्डनि एप्लाइ खालामनायखौ बिथांमोना बन्द' खालामनो हासिगौ जोङो गासिबनोबो रेशन कार्डखौ होखाजोब्बाय जायफोर बिथांमोना रेशन कार्डनि मुलाम्फाखौ मोननांगौ बिथांमोननो जोङो रेशन कार्डनि मुलाम्फाखौ होखाजोब्बाय होननानै बिथांमोना रेशन कार्डनि एप्लाइ खालामनायखौ उनाव बन्द' खालामनोबो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना रेशन कार्डखौ बयबो जेब्ला एप्लाइ जागोन एसे उनावनो जोंहा जानो थांगासिनो दङ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन एप्लाइआ जाबानो दा बेनिखायनो जेब्लानो एप्लाइ जागोन नोंथांमोना बयबो रेशन कार्डनि थाखाय एप्लाइखौ खालामना लाथारबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना सरकारनि जिखुनु जाया स्किमनि मुलाम्फाफोर जायफोरखौ माने रेशन कार्ड गैयाबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया जाहैबा बेखौ नोंथांमोना रेशन कार्डनि जै माने रेशन कार्डखौ बानायना लाबा नोंथांमोना मुलाम्फाखौ मोनजोबनो हागोन आरो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो नोंथांमोना मिथिखागौ अरुणाचल स्किमनि
9000 फैसाखौबो मोनबावगोन जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामगोन एसे उनाव जेब्ला गोदान एप्लाइ जागोन नोंथांमोना दाख्लै 9000 फैसा मोननो हायासै नालाय जायफोर माने एप्लाइखौनो खालामनासै जायफोर सेलेक्सन जायासै नोंथांमोना बहा 9000 मोननो बे नङा होमबा बाथ्राया दा बेनिखायनो नोंथांमोना टेनसन लानो नाङा आरो रेशन कार्ड नोंनियाव दङबा अरुणोदय स्किमनि एप्लाइ खालामनानै नोंथाङा एसे उनावनो 9000 फैसाखौबो मोननो हाबावगोन आरो बिनिफ्राय मासै मासबो नोंथाङा 3000 फैसाखौ मोननो थांगासिनो दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय दा बेनिखायनो देग्लाय बोसोरा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार बोसोर होननानै बेखौ बुंनो नांगोन जेराव नोंथांमोना अरुणोदय स्किमनिबो गोबां मुलाम्फा मोननो थांगासिनो गोबां स्किमफोर आरो जोंहा गोदान फैगोन होननानै बेखौ खबर मोननाय जादों दा बेनिखायनो रेशन कार्ड जब कार्ड बेफोर गासैखौबो एप्लाइ खालामना दोनखानाया नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार जब कार्डखौ बोरै एप्लाइ खालामो रेशन कार्डखौ बोरै एप्लाइ खालामनो नांगौ आं बिनि बागैबो भिडिअ लाबोगोन नोंथांमोना चेनेलावल' गासैबो आपडेट थाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासैबो मानसिफ्रानो नैबे रेशन कार्डनि जै मा मुलाम्फा मोननो हायो बेखौ मिथिना मोनजोबनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों